So hey guys, नै बियो जाबाय थास' बिबार माने दिनै थास' बिबारजों अमा बेदर ओंख्रि संनो नागिरदों। So बिनिनो मोनसे सिम्पल भिडिअ नोंथांमोननि सेराव दिन्थिलांसै। So नोंथांमोनाबो नायलांदो। दा आङो नै गिबियावनो थास' बिबारखौ एवना लानानै मोजाङै रुइहोग्रोगोन। बिनि उनाव अमा बेदरखौ एवगोन। So दसे एवनायनि उनाव नै रेबबाय आरो दा आं नै दै होबाय ओमफ्राय बेखौ गोदौखांनायनि उनाव साग्लिनानै लासिगोन। बेदरा रेडि जाबाय होनो बिथिं थास' बिबारा गोदौगासिनो दङ नै साना लाखाबाय। बेवहाय मस्ला मस्लि गासैखौबो जिखिनि नांगौ होजोबबाय एवनानै लाखाबाय आरो दा बेवहाय होनोल' नांसिगौ नै गोदौगासिनो दङ। दा नोंथांमोननि संनायनि स्टाइला बेलेग बेलेग जानो हागौ। बेदरखौ होखांनायनि उनाव नै मैथाखौबो होना होबाय आङो। मैथा होनांगौ नालाय एसे थास' बिबार ओंख्रियाव। स' बिनिखायनो आंबो होनानै होबाय। स' गाइस फाइनालि बेसेबांबा गोबावनि उनाव मोनबाय दे लोगोफोर। स' भिडिअ'आ सर्ट जादों थेवबो गोबाव संबाय। आं बांद्राय खालामासै दा रेडि जाबाय आरो नै जानो।